Good morning guys. नोंथांमोनखौ खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोङो टंलायाव थांनो ओंखारदों स्टुडिअ'आव, मानो होनोबा आंहा मोनसे गोदान प्रजेक्ट फैदों निउ सं रेकर्डिं। स' जोङो दायो थांनो ओंखारबाय। नै हासबेन्डआबो थांगोन, फिसाजोखौबो लांफानोसै। स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। बिराद सान्दुं गोसाथार होनबाबो थांनांसिगोन, उपाय गैया। गाबोन फुङावसो फैगोन आरो। गारि नांसिगोनसो, उपाय गैया सान्दुं गोसाबाबो। थाव सोनोसै। इतना गर्मी है भगवान, इतना कड़क धूप है। भैया कैसा लग रहा है आपको धूप में? इतना कड़क धूप में हर किसी के गाड़ी में तेल डाल के ना। 200 लॉकडाउन के नाम पे दाम कम हुआ है या क्या ज़्यादा हुआ है? ज़्यादा हुआ है। जितना भी लॉकडाउन आता है ना, उतना ही ज़्यादा होते हैं दाम। तेल डाल रहे हैं बाइक में, तेल खत्म हो गया है। धीरे धीरे चलो, बहुत गाड़ी कम हो गया। बहुत ही जैसा हो रहा है। ना बड़ी आएगा हमारे पास इतना एक ये देखो लॉकडाउन का बाजार है। रेस्ट लाबाय, फिसाजो आरो थान जादों थांनो। नै मादैमोनाव बिराद सान्दुं गोसा। थालिरखौ जानोसै नामा? जाबाय आंजों जमा जाहैनोसै। फिसा जानाय बिसोरो थालिर जानोबा नै थालिर जोब्बाय जोंहा। मा थालिर थायो? मालभग दां, सिनिसो दां, सिनि कल। सिनि थालिर बायना लाबोदों जोङो, लामा ससेनिफ्राय लामायाव फानबाय थादोंमोन। स' गरम मोननायखाय जानोसै नामा? मामाया जाया? दखानबो गैया जेबो गैया, जागासिनो जादो बिगुर गारनाया। गस्ला बोरायखौनो गानना फैदों हौवाया गरमखाय। गोदानखौ गानबा लेथ्रा। बिराद फेभरेट गानबाय थायो। थेंक इउ जानायनि। गोथावथार।
फाइनाली हम पहुंच गए हैं मैया जोङो फैनानै इभिनिंआव दाबिं लाबाय गाइडल' लाबाय ओमफ्राय दायो फाइनाल खनसिगोन नायबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय आंनि फिसाजोआबो मैया खनबाय मेथाइखौ ओमफ्राय मोनसे मिस्टेक जादों आरो बेखौ दा खनफिनगोन आरो ओमफ्राय मैया फार्स्ट टाइम दाबिं लानायखाय आंनि मामाया लाजिदोंमोन आरो ओंखायनो माने भिडिअबो नायनो होआसै ओमफ्राय दायो एसे लाजिनाय बायबाय नामाथाय ओमफ्राय दिनै एसे ब्लग लानो होदों आरो भिडिअखौ लानो होदों आं दायो ससे ओरै लाना खिथिनोसै नोंथांमोननो नायबाय थाबानो जाबाय ना मामा मोजां खनदो सना दे आं नोंनो बहुद मोजां गिफ्ट होगोन देग्लाय बार्थडेआव बिराद बार्थडेखौबो एसे गिदिर खालामनो सेस्था खालामगोन आं दे आंनि फिसाजो सना दायो जोंहा दिब्याया मेथाइ रेकर्डिं खालामसिगोन दाबिं मा लाइटखौ होलाय लाइटखौ मोनथामखौबो होलाय सुइचखौ हर एखे आरो मोनसे दंबावोलै मामा आइलाय मोनसे होबाव बै এইটো সাপোর্ট কৰিব লাগিব মামা গছলা কই দি খাম না ओम होनग्रोनांगौ खुलुमग्रोनांगौ मामा खुलुमग्रो दे बथा खोमाखौ आशा केली गाओगी ओ फागुन फैलायबाय थांलायबाय दे सान्दोबावदिया रोंखायो सान्दोबावदिया सोंगोबावलिया नङा दे सान्दोबावदिया सेरजा हुनायजों सान्दोबावदिया सेरजा हुबाय थादो आरो सान्दोबावदिया सान्दोबावदिया दे हाखागोन सान्दोबावदिया दे मामा दे दे खनलां खनसिनो फार्स्ट रुक ना सान्दोबावदिया एनाय गायदोंमोन नोंखौ नुना फागोलि नोंखौ नुना दिव्या हाय कैसी हो बेटी अच्छी बहुत अच्छी हो कौन सा गाना गाने वाली हो आज ओ फागुन फुलेवे और कैसा फील कर रही हो तुम आज पहली बार गाना गाने जा रही हो ना अच्छी बहुत अच्छी फील कर रही हो हैप्पी ठीक है दिनै मामाया मेथाइ खनखांबाथाय आं बिराद मोजां आङो गिफ्ट होगोन मामानो खनदे सिदा खनदे ओरै नायनादे मिउजिक बाल' मिउजिकखौ थांहोनानै नों खनदोलाय आरो बिदि ग्रोब ग्रोब आंनि मामाया चिकेन फ्राइड राइस बिराद गोथाव मोनो आं गाबोन फुङाव लायना जाहोफैगोन बेनो जाबाय